स्निजिनैथि जोनोम सान फालिथाय खुंगा 23थि बोसोरारि जथुमा सिमोनगुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 15थि 1 बोसोरारि जथुमा सिमोन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेजों लोब्बा लाखिनानै दिनै सानसेनि हाबाफारिखौ जोङो सावरायमेलखौ खुंनाय जादों। आथिखालनि थासारि आरो फिसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिमाफोरनि मावनां बिबान बे फेग्रा मुवा जानाय बा गासिबो निसा मुवा लानायखौथ' जों होबथानो थाखाय जों गासिबो आइजो माहारिनोनो सांग्राङैनो बेबायदि एवारनेसफोरखौ लानानै जों बेबायदि खुंथायखौ खुंबोबाय दं। बिबानगिरिफ्रानो खौसेथियै गासिबो सांग्रांथियै खामानिफोरखौ मावलांनांगोन जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जों बिबान लानानै मोजां खामानियाव मावलांनो हानायखौ जों बयबो साफ्रोमबो बिबानगिरिफ्रानो नाजालांगोन होननानै गिबियावनो गासै निउस पर्टेल अर्थात निउस बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 15 नभेम्बर बे 15 नभेम्बर खालाराव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव सिमेन्ट सापरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा अर्थात 24थि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो 15थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया फुंनि समनिफ्रायनो जोबोद गाजा गोमजायै जागासिनो दङ। फुंनि समाव आफादारि फिरफिला बिरहोनायनि अनगायैबो बर' हारिनि राव थुनलाइ समाजनि हाबा मावनानै जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ फिनै गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। लोगोसेनो दिनैनि बे 12 रिंगानि समनिफ्राय जोंनि आफादारि अर्थात सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि थान्दै जथुम बे जथुमा जानानै बा जागासिनो दङ आरो बेनि उनाव सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि थान्दै जथुम बेबो दासान्दि सोलिगासिनो दङ आरो मोनाबिलिनि समाव जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि गोजाम आफाद बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफिननाय जागोन। बेखिनियाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि हालामाव दिनैसिम राव थुनलाइया जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगायाखै। अब्लाबो जिखिनि जौगादों बेखिनिखौनो लानानै जोंनि थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि जेसेबां आफादफोर दं बे आफादफ्रा गासिबो खौसेथि बा इउनिटलि मोनफ्रोमबो खामानियावनो राव थुनलाइ हारि समाज जौगानायाव जिखुनु बिथिङावनो हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावबाय थानांगोन। जेंना आरो गोजौ फरायसालिनि जेंना आरो गेजेर फरायसालिनि जेंना होनोब्ला जोंनि सिमेन्ट सापरि हालामाव जोबोद गिदिरै जेंना जानानै दं। मानो होनोब्ला जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय गंसेल' नायल' जायल' गोजौ फरायसालि एसबि बड' गोजौ फरायसालियाव दिनै 100आव 70 जौखोन्दोआनो गुबुन मेडियामनि फोरोंगिरि मावनानै दंफैयो। बे जेंनाखौ जोङो गोबांबार गभर्नमेन्टजों सावरायबाय डिअ'जों सावरायबाय नाथाय बिनि समाधानखौ होनो हायाखै। जेब्लासिम जोंनि बर' थुनलाइ आफादा बा गुबुन आफाद जेरै एबसु आबोब जिखुनु आफाद बा राजनितियाव थानाय जिखुनु दैदेनगिरि बिथांमोना जोंनि भारत सरकारजों सावरायलायनानै बे रस्टार मेन्टेन खालामनाया जिथुनाखि भारत सरकारनि जिथुनाखि हाबाफारि बेखौ बन्द' खालामाबा सानसे समाव बे जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिया गुबुन मेडियाम जानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेनि उनाव सिंगल टिचार होननानै बुङोब्ला सिंगल टिचार जोंनि हालामाव गोबां सिंगल टिचार दङ गुदि फरायसालिया। बे सिंगल टिचारखौ जोङो दिनैसिमबो सुफुंनो हायाखै। नाजागासिनो दङ जोङो सावरायलायनानै माबा मोनसे राहानि गेजेरजों जोङो सिंगल टिचारखौ फोजोबनो हायो नामा बेखौ जोङो नाजागासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जेसेबां नाजादोंब्लाबो बेखौ जोङो हाजों मावफुंजोबनो हानाय जायाखै। उननि हाबाफारियाव जों बेखौ मावफुंनो नाजागोन। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।